नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनथाम गोनां खौरां हथात जोबोद दुखुनांथाव खौरांफोर होनो लानाय जादों। दा जों ओनसोलथिंजाय अखा हादों, दा बेनि थाखाय नोंथांमोनहा एसे डिस्टार्ब मोननो हागौ, अब्लाबो नोंथांमोनखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थिबाय। दा फार्स्टआव नुनो मोननाय जादों जे बिथां जोंनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि जानाखि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिथांनि देहायाव 3.76 mm मोनसे स्टन हथात अन्थाइ मोननाय जादों होनदों। दा बेयावहाय नोंथांमोनखौ फोरमायनो लानाया बेनो दि दा जोंनि जेनाखि थासारि, दानि बर्थमान जेनाखि कभिड-19नि थासारि, बे समाव जोंनि आसामनि थाखाय जोबोद गोख्रोङै जुजिबाय थानाय बेबायदि सासे गेदेमा मन्थ्रि बिथांनि देहायाव बेबायदि जानाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों। दा जोङो आसा खालामो बिथांखौ थाबैनो जाहाथे इसोरा बा जोंनि बे सावस्रि बिफाननि फाहामथाया गाहामै गाहाम रैखा खालामनानै लाखिफिननो हायो। दा बिनि थाखाय जोङो जेब्लाबो आरज गाबनो नांगोन, नङाबा जोङो जोबोद गाज्रि हालोदाव गोग्लैलांनो हागौ। दा बेखौनो आसा थिबाय। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोननि थाखाय दुखुनांथाव बाथ्राया जादों जे बलिउडनि एबा जोंनि टिभि श'नि फावखुंगुर सुशांत सिंह राजपुत बिथाङा दा गैलिया होनदों। दा मिथिनाय बादिब्ला बिथाङा मुम्बाइनि बान्द्र न'आव हारसिङैनो जिउ फोजोबनानै लादों होनदों। दा बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। मख'जाथावदि दा बेयावहाय जोंनि भारतआवहाय बिथांजों देग्लाय हथात 2020 मायथाइयाव फावखुंगुरफोर बलिउडनि थैना थांनाया 3 जाहैबाय। नोंथांमोना खौराङाव नुगासिनो दंखायो जानो हागौ। बिनि उनावहाय नेक्स्टआव मोनसे दुखुनांथाव खौराङा जादों, नोंथांमोना नुनो मोननाय जादों बावैसो सान सिगां गुवाहाटीनि नुनमाथियाव साननि समावनो रितुपर्ण पेगु मुंनिखौ सासे सुबुंखौ बुयै बुयै बुथारनाय जाथायनि उनावहायनो दिनैनि दिनावहाय आरोबाव जनायाव दैलि बाजाराव सासे सुबुंखौ बुदोंमोन होनदों आरो बुनायावनो नाथाय नुसनलायलाय दा बिथांखौ बासायफिननाय जादों। दा बिथांनि बुजानायनि मुङा जादों नबजित दले होननानै बुंनाय जादों खौराङाव। दा जाथायनि दायनिगिरिया आब्दुल आनसारी आरो बिनि फिसाज्लाफोरमोन होनदों। दा बे आब्दुल आनसारी आरो बिथांनि फिसाज्ला 3खौबो पुलिसा हमबाय होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दा सांग्रांथि थानाया मोजां जे बेफोरबायदि सुबुंफोरा, नोंथांमोना जायफोर सुबुंफोरा बेखौ खामानिखौ मावगासिनो दङ, बेबायदिखौ नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ, हमनो हाखाबाय जानो हागौ। दा बिनि थाखायनो बैफोर ओनसोलथिंजाय जोङो गावखौनो साखाफारायै थांनाया जोबोद गोनांथार। हारसिं हाला जेराव मेराव बेरायनाया जोङो गोनां नंथारा। दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोन दिनैनि थाखाय साबायखर थाबाय। बोथोराबो मोजां नङा, नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।